Hey everyone! बयखौबो जोंनि चेनेलाव आरोबाव खनसे बरायहरनाय थाबाय। दा जोङो बिशाल मार्केट थांगासिनो दङ, थांनो नागिरदों माने क'क्राझारनि बिशाल मार्केटआव। ओमफ्राय बेयाव थांनायनि खारना जाहैबाय माने गाबोन आंनि लोगोनि बर्थडे दङ आरो आंनि आब'। ओमफ्राय दा माने बेयाव थांनो गिफ्ट बायनो थांनो नागिरदों आरोखि ना जोङो, खिन्थु गिफ्ट असलि नङा दे। गिफ्ट नङा दे बियो, बाट माने गिफ्टबो जागोन जानाया, बाट बे मोनसे फ्रेंकबो जागोन आरोना। थारमाने जों बेखौहाय थगायनो नागिरदों आरोखि, माने नकलि गिफ्ट होनानै असलि गिफ्टखौ नोंसोरनो खोन्थाथ'ला उनावहाय। असलि गिफ्टखौ उनाव होगोन, बाट फ्रेंक बिनि आगोल। थौदो थांग्रोनोसै। दा जों थांगासिनो बिशाल मार्केटआव। बिनि आगोल फैसा गरसेबो गैया आरोना, एटिएमनिबो बहनग्रोनांगोन। उपाय गैया। थांगासिनो जोङो। बिथाङा तुम्हें मास्क पहनने के लिए दिया है ना, हाथ पे लेने के लिए तो नहीं। ए सानैल'बा कर'नाया एकदमबारे मानसि थाबाय लामायाव उनावबो सिगाङावबो जेबो गैया, मिथिबाय, रावबो गैया, ओंखायनो फिरबि जाबाय। अब खुश? हाँ, बहुत खुश। दा जोङो बिशालखौ मोनबाय। जि गरमलै, मास्क गाननानै हाबाब मा होनबावनोथाय। दासो फाइनालि सफैबाय। एस्केलेटर लिफ्टआबो बन्द'सोब्रा, थै बालायलांबाय आं। एफा खस्थ' गाखोनांबाय, आं थाबायनो गोसो गैयामोन बिदि। थाबायद' मेंबाय, बाजोब्बाय। मोजां फैदोंथ' डिजाइना ना, एसे आलदा। गोजौआव थांगोनसै। जों नांगौ बुस्थुखौ नायाखै दे, जानला मोनलासो नायगासिनो। बुरि बायदि थाबायना फैदो। औ। Oh no! Fैदो आबै फैदो। 캔들 머리 주타주타 말하면 돼. 잠비야 시키네. 포도 kasih mulai dong. Ah kan dulu nama ini. Mana bandar di balik. Ya? Bawa dulu ada. Jelasin tadi dari. Ang nang kita usah kemana siang mana kiraman. Oke, semua yang tar. Nani, kek pulang sini mah. Sio nih, cute dragon. Ayo, mau datang lagi. Baca, baca. Isli tuh lihat sana. Di kanan. Kanan di bilang ada. Bra, kok kita kesini bra kita. Cute nih guys. Nah, aku nang aman deh besok sih guys. Nih lah, aman di sini. Mak kamu jangan bawa foto nih. Mak kamu jangan, mak. Cute. Ada apa sih yang interest terus sana deh. Domber terus loh. Hah? Bisa kan stop. Nani nih kurang sih. Kamu nih boleh mobil sih. Aku betul ini jadi mereka sih bilang baik. Oke kena. Aku sih bisa gue semua. Ini क्या है? हाँ या ये ऊपर का. ये. ini nih. Home decor. Bukan. Gelang musyal anti kelas main hata. Kelas kacau. Dia nanti habis itu program. Kita di vlog itu bisa diminta mana. Aduh malah bosku. Mana belum ya? Asa aku nih mau mana. Nih kau sebenarnya itu jahat benar dulu aku nah. Ani bisa sana dulu.
Ish. Ini tosa. Lalu, ini mas juga ya kan? Mama nih juga ya. Ini punya sini. Oh. Ayo, mama, cek panera. Sana sana gitu kok. Gimana benar? Oke, kemana dah? Ayo lagi pinjam. Di mana ini? Mana? Hey! Ayo enggak, sorbonas. Sadar mulai kaca kapitannya. Ini market lagi. Merah kan nih. Doi. Biar merah. Jung nusna. Mana nih? Ani, kau bayar sih. Hah? Mana? Ayo. Amat kau belanja. Hidung kuma. Ada masalah usah. Mana sih ya? Selesai. Kita kan sih. Selesai. Kau yang jauh dan kata nih. Kau jauh. Sim. Aku udah rasa. Kayak udah mulai lagi. Tang. Apa sih? Dia bisa flop. Oh. Kau jauh sim. Ah. Ada di semua. Ini tak bisa kalau mana? Acha. Ayo, mau aja pilih. Michael Jackson. Aduh. Kuja sim. Kamera deh. 2,000 years later. जों दहाय गिफ्ट लायनाया मोनबाय मिन्थिबायना माखौ लाबोयो जोङो खुरै That useful बावसो दे बियो आं मिन्थिया बे चटनी दोननानै जायो ना घि दोननानै जायो आं मिन्थिला जास्ट बे गिफ्ट असे नङा मिन्थिबायना बे जास्ट फ्रेंकनि थाखायसो ओमफ्राय गिफ्ट असेया नै सिनिखौ देखायासै दे नोंसिनो जास्ट माने जोङो बेखौ दासो पेकिं खालामखांबाय आरो बेखौ देखायथ'ला दे नोंसिनो ओमफ्राय दा जोङो बेखौहाय पेकिं खालामसै ओरैबायदि पेकिं खालामगोन ना जे बिराद दामि स्टाइलनि नुनाय आरोखि ना दा पेकिं खालामसै cute बावसो बिरादनो दे पेकिं खालामसै Let's start 다 네, 니들 목소리 가라앉히는 거. 나의 마하지 비바다리 리듬 가바이. 미시 잡고 피나는 뺑 소리 이러. 개시. 이거 하나는 거의 마하지. 네, 감사니. 니들 뭐하이? 가라앉히는 데 이tum beri susu beda. Sate pagi sakal nanti. Just bye deh. First step. Mana na? Di pipi purple gue nenja ibadah jadi semua nari kamera na. Sabun sih itu dong. Kalau orang sih reses kamera sih sudah deh. जाबाय नैबे रिबना थोआसै जोबबाय मोनसे अरजाला बे नकलि गिफ्टखासो नालाय So but that reason जाबाय आरोना रेजिंआलाय but सोमावो अरा मोनथिनो मोनला आरोखि मा बुस्थु
आं मानसिया ओरै सानगोन बे मजा लाबोदों नामा बे माने एथ' रेजें आरोना बुस्थुआहाय मा होनो बिदिखौ मा होनो ओरै ग्रामानो जानाय नङा 1 ग्रामानो जानाय नङा खोमा दां बुस्थुआ थ' बेनो जाबाय फ्रेंक खालामनायनि गिफ्टआ जोंना ओमफ्राय बे जाबाय अरिजिनेल गिफ्टआ नैबे जों मामाखौ लाबोनो बावबाय आरोना दा लालांसै मा होनो बिदिखौ माने गाबोन बबायदिया जाबाय बुजिबाय बिदिबा बोरमा जोङो दा गाबोन अखानायैखौल' नायसै थांनोसै ओमफ्राय दा नोंथांमोनहा नायलांदो माने बे भिडिअखौ इडिट खालामनायाथ' टाइम लागोन ना होमबा नोंसोरो उनावसो नुनाय जाबाय आरोखि बे भिडिअखौ गाबोन बा समफोरसो जागोन खोमा ना इडिट खालामनाय टाइमजों नायलांदो दिनै थारिखआ जाहैबाय 19 डेटआ 19 गाबोन ला गाबोन जाहैबाय बार्थडे दा जों मोनायावसो बेखौ पेकिं खालामगासिनो आरोना दा जों ओंखाम संसै दा नोंथांमोनहा नायलांदो खेबसे होनबावबाय आङो नायलांदो One eternity later. So guys, दा जों थांगासिनो आब'नि बार्थडेआव ओमफ्राय kita लाखाबाय दाथ' खोन्थाखाबाय नालाय दा नायसै मानसिनि रिएक्सना माबायदि जायो एथ'बांबो गोजान नङा आरोखि ना ओंखायनो थाबायनानै सहैयो ओंखायनो थाबायलांगासिनो जोङो दा सान्दुं गोसाथार बिरादनो दहायसो अखा हादोंमोन फुङाव ओमफ्राय आरो अखा हानानै सान्दुं दुंफिनबा ना ओरैबायदि गरम जायो दा जोंनि अबस्थाया नाय मोखां अइलि जाफिनबाय लेखाया बेखायनो प्रब्लेम गैया जोंना बेबो मोनसे आरोखि ना दा जों थांसै नायनोसै बिनि रिएक्सना माबायदि जायो जाबावबा नायबावदो लिपस्टिकआव थानाय नङा माथो ओमफ्राय माने बार्थडे केकखौथ' माखासे लोगोफ्रा लानानै थांग्रोजोब्बाय आरोखि ना दा जों खाथिखाय माने थाबायनानै थांदों आरो एसे लेट जालांबाय ओंखायनो थांग्रोसै दासो बारा मोनदोंलै जोंखौ ना नानि जाना बेसारा सानदुं रिंनानै आं फैगा आयै माथो होनबावनो नै बेनो जाबाय केकआ पिंकि किमा सि साइज ओरैबायदि किउट मोनबायना आङो जानो बालायलायबाय आं केकखौ नायनानै ओमफ्राय नै जोंना बार्थडे गाला केकखौ हाबाय ओमफ्राय बे भिडिअखौ एथ'बां खेबनाय जायासै दे अननानै नोंथांमोनहा गाज्रि मोननो नाङा आरोखि मानो होनोबा माने एसे उसुबिदा मोनदोंमोन आरो न'आव जेनेबा मादैमोनबो दं नालाय ओमफ्राय नै दाना गिफ्टखौ होबाय ना नानि माबायदि जायो रिएक्सना टेनसारखा नायलांदो ओमफ्राय मिनिगोरखाबायसो सिगां माबा खुलिग्राया होग्राया फिटिं खालामग्राया होग्रायासो र' बेनोथ' आइफनबो जानो हागौ जेबो गैया
दिनैनि भिडिअ'आ बेसेनोसै So, जोबजासिम नायनायनि थाखाय Thank you बयनिसिमबो so thank you so much. much. आरो नोंथांमोनहा जोंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामबानो जाबाय। लोगोसे आरो जोंनि भिडिअ'आव अबे खन्द'आ इन्टारेस्टिं जादों नोंथांमोननि थाखाय बेखौ कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय। ओमफ्राय जुदि आरो नोंथांमोनहा गोदानब्ला जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। ओमफ्राय दा जोंनि बार्थडेनि दिना बेयावनो जोब्बाय। ओमफ्राय नैबे दावमानिया बिसिनिनो दे बिराद मोजां। मा नाममोनलाय? रिकि मिकि। रिकि मिकि। मालाय जा मोजां फ्रि हगारो नै बिदिनो। नोंथांमोनहा आसा खालामो दे बयबो माने फ्रि हगारो बयखौबो। दा जोंनि भिडिअआ एसेनोसै। Love you all. Bye bye. जोबजासिम नायनायनि थाखाय आरोबाव खनसे थेंक इउ स'